जाहानि राखें फिसाया बहा थैखो साला फिसा सासेदो असान्ति बिमा माबारै नागिरना लाय फिसाखौ बिमा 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 मा खें खें गेन्द्रायाबो मा जाखोलै गेन्द्रा नोंनि फिसाया बहा गोमागोन दा फैगोन आरो बिमायाबो बेनो फिसायाबो बेनो खाफालानो बिदि जायो होमबा आंनिया मा जाखोलै मा खाफालानो बिदि जाखो गेन्द्रा नोंबोथ' आगोल बिदिनोमोन न'आव लोङै लोङै फैनोसै दावराव खालामनोसै दा फिसायाबो नोंनि लादो बिमा आगोलनि बाथ्राफोरखौ दोनथ'दो मा दोनथ'नो लाजिदो दा होननायखाय फिसायाबो नोंनि लादो दा फैयोब्ला गारिनिफ्राय फैसानिफ्राय बिलाइगोन दिनैबा आं बुजासिगोन आइदो आफादो मा दावराव जालाबायखो रखरा थैबायदि सेस मा जाबावगोन खारनायानो मोजां जासिगोन बेनिखायनोथ' टेम्प्रिखौ थाबनो फाय होनदोंमोन आं मोजां मोनब्लाबो दिगदार मानसिनि जिबनब्लाबो दिगदार थै खारनोसै रखरा नङाब्ला गेन्द्राजों दुमजागोन बिमा मा नायबाय थाखो गल'ल' नोंखौ नायदों मोजांखाय गेन्द्रा जानो थै जेरावबो असान्ति होननायखाय देहायाव नांदो साला गेन्द्रा